नोङो फैफिन आं नोंखौ नेनानै दं। जोनोम जागोदान गथ'खौनो गारनानै गुबुन हिन्जावखौ लानानै खारदों जाहैदों। दा दाख्लैनिफ्रायनो आंखौ बार बार बुंहरबाय थाबाय भिडिअ बानाय आंबो गोबां स्टाडि खालामदों। भिडिअखौ फुल भिडिअ होनो थांगासिनो दं रायजोफोर। ओमफ्राय आं बुंहरदों जों बुङोब्ला एसे बोरैबा जायो। मा प्रब्लेम जादों नोंसोरनो बुंदो, बुंनांगौब्ला होनानै होनांगौब्ला जों होगोन, खिन्थु नोंसिनि गेजेराव जों हाबदेरनो हानाय नङा। बा रायजोआ मोनोबाथ' रायजोआ खिथाहरगोन, नुसुनोब्ला अबाव दंहैयो, खिन्थु जों डाइरेक्टनो इदिनो बुंनो हानाय नङा। दा आंहाबो सोंलु सिखादों बिनानावा जायनि बे असे आंगो बिसि, बियो हौवानि न'आव दं ना गावनि न'आव, नैबेबो मोनसे आंनाव साननाय सिखारदों। जुदि हौवानि न'आव दङब्ला गावनि न'खर बिमा बिफा गासैखौबो गारनानै फैनानै गावनि हौवानि न'खौनो आंगो साननानै जुदि हौवानाव दङब्ला, हौवाखौ आजावफैदों, नोंजों माहाजोन जा गोरिब जा थाफैदों, नोंखौ मान सनमान होदों, गावनि आंगो जोनोम बिमा बिफाखौ गारनानै फैनानैब्लाबो, अब्ला बेयाव हौवाया बुजिनांगौमोन निस्सय आं सानो। जुदि हिन्जावा हौवाखौ मिथिया, नोंखौ फुरा बोसोमनानै लानाय बायदि गावनिल' रुल सोलिनाय, बेफोराव बिदि जादोंबा आंहाबो बुंनांगौ गैया। खिन्थु हौवानि न'आव फैनानै हौवानि दंनाय गैयैखौ नायनानै संसार जानो होननानै फैनायाव हौवाया बिदि खालामनायाबो जोबोद गोरोन्थि। आरो गोरलै बिबार गथ'खौ गोनाङावनो गोदान हिन्जाव लानानै खारनाया जोबोद गोरोन्थि होननानै सानदों। दा बे बिनानावमोननि बार बार खावलायहरनायाव आं भिडिअखौ होनानै होगोन, आरो सोरमोन स्क्रिनावहाय आं नाम्बारखौ होनानै होगोन, नुयोब्ला निस्सय बिथांमोननो जनायहरबानो जाबाय। रायजोफोर, बे आंनि बुंनांगौआ। खुलुमबाय रायजोफोर, आङो जाहारबारि थाइजौगुरि गामिनि। दिनै आंनि हौवाया 3 थारिखनिफ्रायनो गोमानानै दं, खारनानै दं गुबुन सिख्ला लानानै। जे सिख्लाया सेरफांगुरि सियालमारिनि बिउटि मुसाहारि। जेरावखि थाया नोङो फैफिन गेरेम, दिनै आंनो नोंखौ नांगौ। दिनै नोंनो मिथिखागौमोन आङो सिजारिन देहा होननानै, बे 2 मासानो जायाखै। नोङो बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ। नोङो जेरावखि थाया नोङो फैफिन, दिनै आङो नोंखौ नेनानै दं। दिनै आं नोंखौ बेसेबां अनोमोन, नोङो मानो आंखौ बेफोरबादि खालामलांखो? दिनै नोङो आंनि गोसो मिजिं सिफायलांजोब्बाय। दिनै थेवबाबो आं दिनै नोंखौ नेनानै दं, नोङो फैफिन। बे गथ'खौ खांलांनायाव दिनै आंनो नोंखौ नांगौ। बे गथ'खौ नुबानो दिनै आं मोदै गयो। नोङो फैफिन, नोङो फैफिन, आं नोंखौ नेनानै दं।